बे समाव आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि गिदिर थांखि जाय थांखि आरो नोजोरा बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव आरो गोग्गाथाव। नंगौ, बर' रावखौ आसामनि लोगो सरकारारि राव महरै गनायथि होनायनि उनाव दायो आसाम आयेन आफादनि साफ्रोमबो गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो मावफारियाफोरा बर' रावखौ लिरनो रायज्लायनो गोनांथार खालामबाय। थारैनो बे समाव आसाम आयेन आफादनि बाखनायथाव थांखि लानायखौ बर' हारिनि गासै रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। मिथिनाय बादिब्ला आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटनि गासै अफिसार आरो मावफारियाफोरखौ निउ एमएलए हस्टेलनि कनफारेन्स हलाव मोनाबिलिनि 5 निफ्राय 6 रिंगासिम फोरोंथाय होगोन। समबार, बुधबार आरो शुक्रबाराव अफिसारफोरनि थाखाय बर' रावखौ फोरोंथाय होनाय जागोन। ओरैहाय जिएनबि भवनाव ग्रेड 4 इउडि एसिस्टेन्ट मावफारियाफोरखौ बर' रावनि सायाव समबार, बुधबार आरो शुक्रबाराव फोरोंथाय होगोन। मख'नो गोनांदि बड' लेंगुवेज लार्निं एन्ड स्पिकिं कर्सनि मोनसे फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ फैगौ 1 जुनआव मोनाबिलिनि 5 रिंगायाव बेखेवनानै होगोन आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। आयेन आफादनि अफिसार आरो मावफारियाफोरखौ बर' राव फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन आसाम आयेन आफाद सेक्रेटारियेटआ गांसे नटिसनि गेजेरजों फैगौ समनि बेखेवगोन हाबाफारियाव गासैबो बिबानगिरि अफिसारफोरखौ बाहागो लानो बिथोन होदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेकनिशियान, अटि टेकनिशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो आइसिइउ टेकनिशियान आरो रेडिय'ल'जि टेकनिशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।